दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय नोंनि मोजां मोननाय बाथ्राफोरनि WhatsAppआव सोरबाफोर माबाफोर मेसेज गेलेदों नामा, सोरजों मेसेज गेलेदों बेखौ नायनो थाखाय नायनो हागोन। बे इजिलि प्रसेस नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नोंथांमोननि थाखाय बेखौ आं देखायगोन। बेनि आगोल नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानबा आंनि बे चेनेलाव साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट शेयार खालाम। आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोन गेजेराव लानानै फैदों जाहाथे नोंनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डनि WhatsAppआव बा सोरनिबा WhatsAppआव सोरजों मेसेज गेलेदों गेलेयाखै बेखौ नायनो थाखाय नायनो हागोन। इजिलि प्रसेस। नोंथांमोना बे गोदान आंनि चेनेलाव खालि अनलि लाइक, साबस्क्राइब, शेयार खालाम। होमबाना नोंथांमोननि गेजेराव गुबुन गुबुन भिडिअ लानानै फैनो हागोन। फैदो दानिया जों भिडिअखौ जागायनोसै। साप'ज हमनानै ला WhatsApp आङो सोरजों मेसेज गेलेदों बेखौ आङो नायनो हागोन, बा नोङो सोरनिखौबा नायनो हागोन। हमना ला साप'ज आंनि सासे बिनाव नायदो मा मेसेज गेलेदों बेखौ इयाव थांदो। फार्स्टआव गम ना पाओ। फार्स्टआव WhatsApp open बेनिफ्राय बे खनायाव मोनथाम डटखौ थुदो। ओमफ्राय थुखांनायनि उनाव मरआव थांदो। एक्सपर्ट चार्ट बे थांदो। विदाउट मिडिया आरो इनक्लुड मिडिया दोङो। बे मोननैनि गेजेराव इनक्लुड मिडियाखौ जों सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंनि WhatsAppआवबो नायनो हागोन, जिमेलाव, फेसबुकआव, सेभ ड्राइभ बा ब्लुटुथ जायखिजाया मोनसेयाव। साप'ज जोङो थांगोन दा जिमेलाव थांबाय। जों दा थांगोन जिमेलाव। अके, जिमेलाव थांबाय। थांनाय लोगो लोगो बे जिमेलखौ जोङो सोरनि जिमेलाव नायगोन? साप'ज आंनि जिमेलाव नायगोन। होमबा आंनि इमेल एड्रेसखौ आङो बेहाय होबाय। होनाय लोगो लोगो मा जाखो? होखांबाय बे सेन्ड। अके, जाबाय बे सेन्ड। बे साक्सेस जाबाय। दा जोङो नायसिगोन माखौ थांसिगोन जोङो दा जिमेलाव। अके, जिमेल अपेन खालामबाय। जोंना WhatsApp गोदान फैबाय। WhatsAppनि मेसेज फैबाय। नायदो सोरजों फट' हरनाय, मेसेज हरनाय सोब फारसेनिफ्राय फैगोन। लडिं जागासिनो दसे नेट स्ल' अपेन। बेफोर माने आगोलाव आङो बेफोर इमेज हरनायमोन। इमेज हरो बेफोरखौनो नुजोबगोन। आरो नोङो सोरजों मेसेज गेलेनायखौ होयो। लास्टाव फैगोन बियो समसे उनाव। डाउनलडिं फाइल जागासिनो। डाउनलडिं नेटआ स्ल', बेनिखायनो स्ल' जागासिनो। अके, जाबाय। दा जोङो दा मा अपेन उइथ क्रम बेयाव क्लिक। अपेन उइथ क्रम क्लिक खालामबाय। दा फैबाय। उमुक थारिखआव सोरजों मेसेज खालामदोंमोन, सेन्ड जागोन ना जायाखै, मेसेज हरदोंमोन नामा, बेफोर सोब मोनजोबगोन। फारसेनिफ्राय नायनो हागोन। बिदिनो नोंथांमोना नायनो हागोन आरो। दा नोंथांमोननि थाखाय बेखौनो फोरमायबाय। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम आरो नायबाय था। नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गुबुन गुबुन भिडिअ आं लानानै फैबाय थागोन। गोजोननाय थाबाय।